हेलो गाइस आंनि यूट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनाय थाबाय। दायो आं उदालगुरि स्टेशन मोनफैबाय। रेल स्टेशन बाटासिपुराव थांनो नागिरदों। थांनानै स्वरांजुलि होननाय जायगायाव थांगोन। नोंथांमोना नायलांबाय थादो। जों दायो ट्रेन गाखोबाय, नै थांगासिनो दोङो। दायो जों सफैबाय ढेकियाजुलि रेलवे स्टेशनाव। बेनिफ्राय जों आरो गारि हमनानै थांनो गोनां जासिगोन। नोंथांमोना नायलांबाय थादो। नै गारि नेगासिनो दोङो। गारिया थाव सोनो थांदोंनो गंसेल'थार, गुबुनफ्रा रिजार्भआव थांजोबदों, नेगासिनो दोङो। गारिनिफ्राय ओंखारनानै नै जों दायो आथिंजों थांनो गोनां जादों। बेखिना गारि सोलिया, आथिंजों जों थांगासिनो दोङो। नोंथांमोना नायलांबाय थादो। हा गोदान स्वरांजुलि। अबस्था गैला थाबाय थाबाय। औ दैबो दं माथो ना? अबस्था गैला नै। सफैबाय नै स्वरांजुलि। मा बियो थाव माबा? थाव जाग्रा होननायसो नामा? सिनायबो मोना। फाइनेलि नै जोङो सहैसिगोन स्वरांजुलि। बाटासिपुराव जों ओंखारनानै थांगासिनो दोङो। ओइ बायदेवफोरा सिगांथिं थांगासिनो दोङो नै। नोंथांमोना नायलांबाय थादो। गामि सफैबाय।
Swrangjuli hwbai Swrangjuli बे जाबाय गय फैदों दानि बारि आरो जायहानाव जों फैदों अमायाबो बिस्रानि बे जाबाय गय बारि आरो बे नुनाय अमायाबो बिस्रानिनो सैमाफोराबो गोदान मानसि फैनाय लोगो लोगो जोंगासिनो जों सफैबाय नै आदै नाव बेनो जाबाय न'आ बेयावनो जों फैदों मा जादों इबान मा जादों मिस्टि हमारा खाना एको करा है गोदानाव नै गयफोरा गाहाय गाहायावनो थायो गला नै एसां गिदिर नै नालेंखर गाहाय गाहायावनो थायदों आखाइदों मोनहायो नै इबान मिथिनाय फिथाइखौ नायलाय हने बेसेबां गिदिर नुवाखै गलाबो स' थेंक इउ आंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय दिनै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।